खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं तुति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। रानियाव सुबुं आरो हाग्रानि मैदेरनि गेजेराव दाङाबाजिया बांदों। ब्रह्मपुत्र दैमायाव नाव बेलथायना सा 7 सुबुंफोरा गोमाना दं। बिरखं जाब्रबथायाव महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्थ्रि अजित पावारनि जिउ खहा। बजालियाव 2 केजि सदानि मुसुखाजों लोगोसे सासे पेडेलार हमदों। नलबारियाव पुलिस अपारेशन 1 कौटि रांनि खावनाय जुवेलारि जब्द। विधानसभा बिसायख'थिनि थाखाय सिपिआइआ सा 7 बिजाथिनि फारिलाइ फोसावदों। गौरब गगৈनि पाकिस्तान लिंक 8 फेब्रुआरियाव गासैबो सोराङाव फैगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गुवाहाटीनि बायजो ओनसोलाव थानाय रानियाव हाग्रानि मैदेरफोरनि गेजेराव दाङाबाजिया थाद'नाय गैयाजासे बांबोदों। बावैसो साननि सिगां मारापुर माजपारा गामियाव हाग्रानि मैदेरफोरा गणेश मन्दिरखौ सिफायलांदोंमोन। अरन सीमा ओनसोलफोराव मानसि मैदेर दाङाबाजिनि बांलांनाय खैफोदखौ हाग्रा बिफाना गोबां होबथानायनि राहा लानायावबो आबुङै फेलें जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गामिनि सुबुंफोरा महेन्द्री रिजार्भ हाग्रामानि साखाथियाव गणेश मन्दिर लुनाय जायगाया मैदेरफोरनि मिथिंगायारि लामा आरो थाग्राखुलि जाबाय। बेनि अनगायैबो थांनाय माखासे बोसोरफोराव गामियाव हाग्रानि मैदेरफोरा थांलाय फैलाय खालामना खेबले आबाद सम्पति आरो धोरोमारि फसंथानफोरखौ खहा खालामबोदों। खाफाल मोजांदि मोनानि समाव मैदेरफोरा गामियाव हाबना न' बांफोरखौ सिलिंखार खालामनाय समाव गामिनि सासेबो सुबुंनि जोखोम जानाय एबा जिउ खहा जानायनि खौरां मोनाखै। बे समावनो पलासबारि एलएसिनि सिङाव मिर्जानि साखाथियाव थानाय मनियारियाव हाग्रानि मैदेर फालोआ सुबुंनि थाग्रा खुलियाव हाबनानै दावराव दावसि खालामनाय खौरांखौ मोन्दों। बेनि बागै जायगानि थागिरिफोरा हाग्रा ओनसोलनि साखाथियाव थानाय गामिफोरखौ रैखाथि होनो थाखाय हाग्रा बिफाना जेबो अरायथा राहा लानाय जायाखै होननानै गोख्रों अजद होदों। बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय सिंनानि रेहेमपुर ओनसोलाव थानाय ब्रह्मपुत्र दैमायाव मंगलबारखालि गंसे दावबायारि नावआ हरखाबै बेलथायनायाव खमैबो सा 7 दावबायारिफ्रा दासिमबो गोमानानै दं। मिथिनो हानाय बायदिब्ला बे दुखुनांथाव जाथाया दैमा बारफुबाय थानाय समाव जादोंमोन। बबेखानि खौरां मोननायनि उनाव रैखाथि होनाय हाबाफारिखौ गोख्रैनो जागायदोंमोनब्लाबो गोबां दावबायारिफोरा दासिमबो गोमाना थानाय खौरांखौ मोन्दों। जायगानिनो नुनाय सुबुंफ्रा अजद होदोंदि नावआव जेबो खैफोद गैयै लामाजोंनो हान्थिगासिनो दंमोनब्लाबो दावबायारिफोरनो लाइफ जेकेट होनाय जायाखैमोन। बेनि अनगा दैमानो गोख्रों दाहारखौ सौसिलांनायनि जाहोनाव बे जाब्रबथाया जानो हागौ होनना सन्देह खालामदों। थासारिया दुंहाव जानायनि गेजेरावनो खौरां बुथुमनाय समसिमाव रैखाथि हान्जाया जायगानि ना हमग्राफोरनि हेफाजाबै दैमायाव गोबाव सम नागिरनायनि उनावनो जेबो खौरां मोननाय जाथ'वाखैमोन। महाराष्ट्रनि बारामतीयाव गिख्रंथाव बिरखं जाब्रबथाय। बे गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायाव जिउ गोमायो महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्थ्रि अजित पावार। अजित पावारजों लोगोसे पाइलट आरो स्टाफआबो जाब्रबथायाव जिउ गोमायो। दिनै फुंनि 8:10 रिंगायाव बिरखंजों मुम्बाइनिफ्राय बारामती थांदोंमोन अजित पावारआ। नाथाय लेन्डिंनि समावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। रिपर्ट बादिब्ला अजित पावारनि नखर जिल्ला पुनेनि बारामती बिरखं गाथोनाव क्रेश लेन्डिं खालामदों बिरखंआ, जाय बिरखं गाथोनखौ फिसा बिरखंनि थाखाय बाहायनाय जायो। सिभिल एभिएशन अथ'रिटिआ होनाय खौरांनि बादिब्ला बे जाब्रबथायाव 7 दावबायारिफोरनि जिउ खहा जादों। बे जाब्रबथायाव महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्थ्रि अजित पावारजों लोगोसे पाइलट आरो बिनि लोगोआबो जिउ गोमायो। गिबि खौरां मोननाय बादिब्ला लेन्डिं खालामनाय समाव अजित पावारनि बिरखंआ कन्ट्रल गोमादोंमोन, जाउनाव क्रेश लेन्डिं जायो। मख'नो गोनांदि बे खौराङा महाराष्ट्रजों लोगोसे हादरनाङै बयखौबो सोमोनांहोदों। रिपर्ट बादिब्ला 66 बोसोर बैसोआव मोनसे गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायाव रुंसारि जाबाय अजित पावारआ। अजित पावारआ थांनाय 4 जिथाइनिफ्रायनो महाराष्ट्रनि गोख्रों राजखान्थियाव दंमोन। बजालि जिल्लायाव नकल सना फालांगिनि हेंथायै पुलिसनि जाफुंसार अपारेशन। भबानिपुर पुलिसआ नकल सनानि मुसुखाजों लोगोसे सासे नकल सना फालांगिरिखौ हमनो हादों। मोनसेसो सुलुंखौ बिथा खालामनानै भबानिपुर पुलिसआ जर'खायै सिग्रोमना बजालि बांग्लिपारा पेट्रल पाम्पनिफ्राय आयेन बेरेखायै स्मागलिं खालामनाय नकल सनाजों लोगोसे सासे पेडेलारखौ हमनो हायो। रिपर्ट बायदिब्ला बे अपारेशनाव पुलिसआ खमैबो 2 केजि लिरथायनि नकल सनाखौ जब्द खालामनो हायो। बबेखानि नकल सनाजों लोगोसे हमजानाय सुबुंखौ लखिमपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय बिहरिपुरियानि थागिरि साहिदुल इस्लाम होननानै सिनायथिनो हानाय जादों। पुलिसनि रिपर्ट बायदिब्ला हमजानाय दायनिगिरिया नकल सनानि मुसुखाखौ भबानिपुर ओनसोलाव फाननो थाखाय लाबोदोंमोन। नकल सनानि बे गोसोम फालांगिजों लोब्बा थानाय गुबुन सुबुंफोरखौ सिनायथिनो थाखाय एबा बांसिनै मिथिनो थाखाय पुलिस बिफाननि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं।
नलबारियाव पुलिसनि जाफुंसार अपारेशन सना आरो रुपानि माखासे खावनाय जुवेलारि एबा गहेनाफोर जब्द। सुवालकुसि आरो ददरा पुलिसा जुथाइ अपारेशन खालामनानै जब्द खालामनो हादों लाख लाख रांनि खावनाय सना आरो रुपानि जुवेलारिफोर। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला नलबारि सनिरथ सकआव थानाय मा अनुवारा जुवेलारि आरो हाजोनि बुल्लुद सकआव थानाय मा फागिन जुवेलार्सआव सुवालकुसि आरो ददरा पुलिसा जुथाइ अपारेशन खालामनानै खावनाय जुवेलारिफोरखौ जब्द खालामनो हादों। बे अपारेशनाव पुलिसा सना आरो रुपानि खावनाय जुवेलारिफोरजों लोगोसे माखासे लाख नोगोद रांखौबो जब्द खालामनो हादों। सानै सिखावखौ लानानै पुलिसा बे अपारेशनखौ खालामदोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 25 जानुवारि खालि ददरा पुलिसा 7 सिखावफोरखौ हमनो हादोंमोन। बेनिनो सानै सिखावा सिमान लानायनि उनाव आरो बै सानै सिखावखौ लोगोआव लानानै दिनै पुलिसा मोननै थावनियाव अपारेशन खालामो। बे अपारेशनाव पुलिसा 1 कौटिसो रांनि सना आरो रुपानि खावनाय जुवेलारिफोरखौ बोखांनो हायो। बेजों लोब्बा लानानै पुलिसा 4 सुबुंखौ हमदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय हेंथा हान्जानि न'खराव गावस्रानाय। हेंथा दोलोनि न'खराव मासि रानलायनायखौ लानानै सावरायनाय आरो गोनो गोथोआ सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो सिपिआइ दोलोआ हारसिङैनो बिसायख'थि गेलेनो जानजि खाफ्रादों। हेंथा दोलोनि बिग ब्रादार कंग्रेसनि थांखि होनायखौ माखासे सम नेनायनि उनावबो जेबो फिननाय मोनैनि थाखाय सिपिआइआ हारसिङैनो बिधानसभा बिसायख'थि गेलेनो सिगांदों आरो गिबि खोलोबआव सा 7 बिजाथिनि फारिलाइ फोसावदों। मख'नो गोनांदि जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय सिपिआइआ गिबिसिन बिजाथिनि फारिलाइ फोसावबाय। गुवाहाटी मावख'निफ्राय मोन 7 बिजाबनि थाखाय बिजाथिनि फारिलाइ फोसावदों सिपिआइआ। सिपिआइआ निजायै बिजाथि फोसावनाय मोन 7 बिजाबफोरा फारियै शिबसागर, नाजिरा, तिताबर, मरिगाव, तुकुवाखाना, डिमौ आरो गौरीपुर। सिपिआइआ नाजिरनायाव कनक गगৈ, तिताबराव बिश्वजित शइकिया, तुकुवाखानायाव धीरेन काछारी, गौरीपुराव शेख मानसुर रहमान, मरिगावआव तपन देखा आरो डिमौआव कृष्ण गगैखौ बिजाथि महरै फोसावबाय। रिपर्ट बादिब्ला शिबसागर बिधानसभा बियाबाव सिपिआइनि बिजाथिनि पेनेलाव सा 4 सुबुंनि मुङा दं। बे सा 4 बिजाथिनि गेजेराव सासे सुबुङा सिपिआइ दोलोनि टिकेटखौ मोननो हागोन आरो बेखौबो थाबैनो फोसावगोन। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि आरो एमपि गौरव गगैनि पाकिस्तान लिंक एबा पाकिस्तानजों सोमोन्दो थानाया फैगौ 8 फेब्रुआरियाव सोराङाव फैगोन। गौरव गगैनि पाकिस्तान लिंकनि बागै 8 फेब्रुआरियाव गासैखौबो सोराङाव लाबोगोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों एसआइटिआ नायबिजिरनाय रिपर्टखौ रायजोफोरनि सिगाङाव फोसावगोन। मंगलबार खालि खौरांगिरि मेलाव बे बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। खौरांगिरि मेलाव गिबि मन्थ्रिया बुङो दि एसआइटिआ 3 सुबुं फारियै गौरव गगैनि बिसि एलिजाबेथ कलबर्न आरो आली तकिर शेखखौ पाकिस्तानजों सोमोन्दो थानायनि फोरमान मोननो हादों। 7 फेब्रुआरियाव आसाम सोरखारनि केबिनेट मेल जागोन आरो केबिनेटआव बे आयदानि सायाव थिरांथा लानाय जागोन। बेनि उनाव 8 फेब्रुआरियाव एलिजाबेथ कलबर्न आरो गौरव गगैनि सोमोन्दै सेन्सिटिभ खौरांखौ प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों फोसावनाय जागोन। नोजोर होनो गोनांदि फैबाय थानाय 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिया खाथि सफैगासिनो दं। बेजों लोगोसे माखासे सुबुंफोरा गौरव गगैखौ रैखा खालामनो नाजागोन, नाथाय सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय बेयो सोमोनांथाव होननानैबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। बिजेपिनि बादिब्ला बे नायबिजिरनाया हादरनि रैखाथि आरो रायजो राजाफोरनो फिननाय होथारनांगौनि थाखाय गोनांथि दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।